बिमा दमासियाथ' खाथिनिफ्राय खाथि सफैथारबायानो हा जोंहा खामानिफोर मावनांगौ गैला नामा खामानिखौथ' मावथारनांगौ दं बे फिसाजो रजेखौनो दमासिनि लाहार फाहार खालामनो थाखाय एसे बुंदो नामा बेखौनो बाहारदिनि खामानिफोरखौ बेखौनो थिननांसिगोन बिदिबालाय लेंहरदो फिसाजो रजेखौ बिदिनो समस्त गासिबो लारु फिथा सावनाय हाबाफारिफोरखौ बिदिनो बुजायना होदिनि मा सावनो रोंगौ मा सावनो रोङा थिननांसिगोन आंबोथ' हाया जाहैबाय रजेहाय फैसाय दमासिनि माखासे खोथा बाथ्रा दङ दमासि फालिनायनि नै सासेया फै सासेयाबो आं एसे देलायदोंमोन खोनासं गाबोनथ' आरो दमासि जाबाय दा नोंस्रा साफा बाहागो लानानै खामानिखौ मावनांसिगोन आरो फिथा सौराय सौनायनि समावबो जाबाय माइरं सोमनायनि समावबो जाबाय दिनै मोनायाव संखायाबा माला सोमनो गाबोन रायजो राजाखौ जाहोनांगौ ना मोजां मिथिजोबा फिथा लारु सिथावखौ बोरै बानायो नोंनो एसे खोन्थाना होदो दे हानायमानिखौ आंबो हेफाजाब होगोन माइब्रा माइरंजों लारु बानायनांगौ सिथाव बानायनो हायो लारु बानायनो हायो आरो जोसा माइरंजों फिथा बानायनो हायो दा बेखौ माबोरै बानायनांगौ होनब्ला माइरंखौ सोमनानै सर' होग्रोनांगौ सर' होनानै आरो उवालाव सौदो सौनानै आरो सान्द्रिजों सालिदो सान्द्रिजों सालिनानै जे माइब्रानि लारु बानायोबा एसे रग' एसे गथाबाबो जायो आरो सिथाव सावोब्ला सान्द्रियाव एसे मिहियै सालिनानै बानायनांगौ आरो फिथा सावनायावबो उवालाव सौनानै गुन्दै खालामनानै आरो बेखौ सान्द्रिजों सालिनानै दै एसे होनानै बेखौ गिसि खालामनानै सालिनांगौ सान्द्रि गुदुंजों बेनिफ्राय थिंख्लियाव दै फुदुंदो थिंख्लियाव दै फुदुंनानै खुरै गंसे लानानै सिथ्रियाव लानानै खुरैयाव सिथ्रिखौ बनानै माइरं गुन्दैखौ होनानै जेला दैया गुदुं जायो थिंख्लिनि दैया गुदुं जायोब्ला बेखौ थिंख्लि सायाव हरोब्लानो बेनो फिथा जायो मिथिबायना आइरजे नोंसिनि नोमाया मा बुंदों दमासिनि सोमोन्दै फिथा लारु सावनायनि सोमोन्दै नोंबो मिथिबाय रुबिना दे नोमा बुंनाय बायदि नोंसोर मोजाङै सावनानै जाहोदो आरो मालाय रायजोफोरखौ न'नि मानसिफोरखौ सिथावखौ सावोब्ला सारायखौ गुदुं खालामग्रोनांगौ बेनिफ्राय खोस्लि एबा सामसफोर लानानै अनखौ हरनानै फिदिंनानै सिबिंजों मेथाइ एबा सिनि होनानै बेखौ सिथमोब्लानो बेनो सिथाव जाबाय गोदोनि बायदि दमासि नंला आइफोर फिसाफोर दा गोदान जुगनि गोदान दमासि जाबाय गोबां जन्त्रपाति ओंखारबाय लारु फिथा बानायग्रा गोदोबाथ' थिंख्लियाव सारायाव लारु बानायो थिंख्लियाव फिथा बानायो बेफोरबायदिया दा जोंनि बे दानि मुगायाव नोंसिनि गोदान बे समाव बेफोरबायदिखौ जों नुनो मोनला टाउन सहरावथ' जोङो दा गोदोनि समनि आबै आबौनि जे दिन्थिलांनाय थिंख्लियाव लानाय सावनायनि आगय फिथाखौ नानाय संग्रायाव बेफोरबायदिखौबो जों दा नुनो मोनला आथा मैदाफोरजोंबो फिथा बानायसै ओंखायनो दा जों माखासे गोदोनि जे नियम खान्थिफोरखौ बावलांनो नाङा बावनोबो नाङा जोङो हागौमानि बेफोरखौ फोथांलांनो नाजाफिननांगौ दा दानि साइन्टिफिकनि जुगाव जेसेबां ओंखारदों दा नुयो लारु फिथा संनायफोरखौ जन्त्रपातिजोंबो सावो दा ओंखायनो जोङो बै आबै आबौनि जुगनि जे माने जों फोरोंबोनाय सावबोनाय बेफोरखौ एखेबारे गोसोखांनानैसो जों दानि नैबे दमासि समखौ फालिनाया गाहाम थां बे हरदेखौ लिंहैसै थां दे
दे होमबा आफा एसे बाथ्रा खोथा बुंबावनो आं बेखौ आदै नोंखौ एसे आफानो नांगौमोननो मा नांगौ जालायखो आंखौलाय जोंबो मिथिया फैग्रोदो थ' बिदा आं थांगासिनो दं मानो नांबायसो मानो नांगौमोन र' नोंहाबो माखासे बाथ्रा दङ ओंखायनो आं नोंखौ लेंहरदों बाथ्राया जाहैबाय खामानिबो दं नोंहा एसे मावनांगौ दङ बाथ्राया जाहैबाय गाबोनथ' दमासि जाहैबाय ना बानायसो दा दमासिबाथ' नोंहा माबा खामानि मावनांगौ दङ जेरै माने गाबोन अखानायैनि आगय दाउला गिसिरनायनि आगय नोङो माने गय खान्थाल थाइजौ गासिखौबो माने भगबानखौ आर'ज खालामनानै नोङो माने बर' बोराइनि नियमाव दङना जोंहा गयखौ माने जिगाबजों खास'नाय खान्थाल थाइजौखौ जिगाबजों खास'नाय बेफोर नियमा गोदोनिफ्रायनो दंखायो दा बेखौ नों गाबोन दाउला गेसेरनायनि आगयनो रेडि खालामनानै खास'नांगौ बिनि ओंथिया जाहैबाय मा जाहाथे जोंनि फिथाइ सामथाइफ्रा गय फाथै थाइजौ खान्थालफ्रा जाहाथे जेरावबो थांनो हाया बे खोथाखौनो बुजायनाय जादों जे जिगाबखौ खास'योबा माने फिथाइफ्रा गोबां थायोनो आरो बेहाय मोजां जायो दा बेनि खामानिखौ नों गाबोन फुङावनो नों खामानिखौ मावनांगौ बे जिगाब खास'नाय गासिखौबो आरो जेसेबां बिफां लाइफां दङ माने थाइजौ खान्थाल गय दे होमबा आं गाबोन फुङावनो आं गासैखौ खाजोबनोसै दाउला गेसै सिगां आं सिखारनोसै एखेबारे दाबावखा बानायसो दाबावखा बावा आं एसे बावा नोंनि खामानिखौ नोङो एखे खामानि मावनानै दिन्थिदा दाबावखा नोङो बे आंनि गोसोआवसो दंसै बे खामानिया आंनिखा नालाय जेरैबाबो आं बेखौ मावफुंनानै गासै आं फोजोबनोसै आं एसे सिन्था खालामनाङा दे गोसोआव लादे गोसोआव लादे ओइ बारस'बायसो ओइ बारस'बायसो बारस'जोब्बाय आयौ आयौ माथो गोदैया नांथाराखै दे होमबालाय एसे होदो दाउला गेसेलायबाय आबैसा फुङाव सिखारनानै माबा खानो थिनदोंमोन नारेंखल गय बिफां खान्थाल बिफां खानो थिनदोंमोन मा जाबावगौ आं खाथांसैलै हाखु दाखु एसे हाब नै बाफोर गुसु गुसा माफोरखौनो एसे स्टेन्डार्डनि हाखौ लागानोसै आं समाया नायथारसै मागो दमासिनि दे बेखौबो गारबोसैलै आं जेकेटखौबो सायाव एसे समायथारनायनि स्टेन्डार्ड नुनायनि थांथारसै आं हाखु दाखु थांना खायजाबा जानांला हाब दै खायथारसैबो आं बे बागान गिदिरावनो थांग्रोसैलां खायनोसै आफायसो बे मागो दमासिनि मुङै बे नारेंखल फिथाइया जाहाथे मोजांथार थायो बोसोरै मोजांथार थायथारथोंसै बेखौनो आं खाबाय आफायसो बे गय बिफांखौबो खानाय जाबाय मोजाङै थायथारथोंसैल' देग्लाय बोसोराव मागो दमासिनि मुङै आफायसोनि मुङै मागो दमासिनि मुङै
थांसैलां आमलायखौबो मोजाङै थायथारथोंसै देग्लाय बोसोराव इसोर मोजां थायना होदे देग्लाय बोसोराव मोजां मोनजाबावनायनि सिरिसे नै जोंहा मागो दमासिनि लारु सावदों दा दसे उनाव सावबाय थागोन एसे रंजानोसै मागो दमासिनि Ni beba la kena aku. Iya. Boleh. Am siapa? Kalau boleh pun boleh nak. Am. Ayo, kita kalau kan bisa menunggu dengan orang aku pun dah mau buat. Aku jaga ke? Aku jaga ke? Yo, jangan nama pergi je, kau ni lah. Jangan biar nombor jangan nak.